हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव आरो गोदान भिडिअजों लोगोसे बरायफिनबावबाय जाहाथे नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामालासिनो गासिखौबो नायजोबलांगोन होननानै आं आसा खालामबाय। थ' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दाखालि साननैसो सिगां माने जा ब्रादार एमजेआ मोनसे भिडिअ लानानै फैदोंमोन कि सासे नानिनि खारनाय बिनानाव सासे माने गोमाना दं होननानै भिडिअआ खिथादोंमोन। अनेक कन्टेक्ट खालामबाय लोगोफ्राबो रावबो खोन्थानो रोङा, कन्टेक्ट लागासिनो रावबो खोन्थानो रोङा। बेनि थाखायनो दिनै आं ससियेल मिडियानि गेजेरजों फैनो गोनां जादों। आंनि बिनानावनि नामा दोनस्रि बसुमतारी। बै बिनानावनिनो भाइरेल जागासिनो। थ' आसलते खोथाया बोरैनिफ्राय बोरै थाखो हमनो हाला। गोमानायाथ' न'निफ्राय गोमादों होनदों दा, ओमफ्राय हमनानै बेखौ माखासे सुबुंफ्रा बुदों आरो भाइरेल जागासिनो। थ' नानियाबो फाननाय लाइनावसो थांगोन ना माखौ हमनो हाला। अरे कहना क्या चाहते हो? थ' नोंथांमोना एसे नायना लाबानो जाबाय बबेनि ब्रादारमोन बिसोरो माने हमनानै खोथा माखासे सोंदों आरो बुदों। सिख्लाया माने सोरबा फेसबुकआव लोगो मोननानै कन्टेक्ट लाना थांदों होनदों। सोरमोन बै सिख्लायाबो बबेनिमोन बेखौबो मोजां मिथियाखै आरोना लोगोफोर। थ' नोंथांमोना नायलांनो हागोन भिडिअखौ आं ससे देखायगासिनो। जाय हमजानानै बिस्रा गाबदोंबो, गाबनानै मा जानो दायखौ मावबाय जेला एसे एनै बुजाखासिगोन ना मा होनो लोगोफोर। थ' नायलांबानो जाबाय भिडिअखौ मोजाङै। भिडिअखौ नुनानै दुखुबो मोनदों ना मा लोगोफोर। जाय मानसिया बिमा बिफाखौ नाङा गारना खारो अबेबा गोजान जायगायाव, मिथिबायना लोगोफोर। बिमा बिफाखौ मोजां मोना बैफोर मानसिया सानसेबाबो गोजानाव थाना गाब्र'यो, मिथिबाय। जेब्ला फंसे फंनै बुजागोन ना बिमा बिफानि खुगायाव नाम फैयो। मानो नाम फैयो? माबा मोनसे जाबा बिमा बिफानि अनगा रावबो नाया, मिथिबाय लोगोफोर। बेनिखायनो गावबागाव पेरेन्ट्सफोरखौ रिसपेक्ट हो, सनमान हो, जाहाथे गावनि बिदा फंबाय बिफा बिमा रावनोबो जेन असनमान दाजाथों। दा नानिखौ नाय मा सानना गारना खारखो, दा हमजाबाय बुजाबाय सोरनि नाम लादों दा? आयै आफा। होमबा नांगौ दा बिमा बिफाखौ नागिरदोंना। थिग बिदि जायो लोगोफोर ना। मानसिया माब्लाबाबो गावनि पेरेन्ट्सखौ गाज्रि साननाङा, गावनि बिमा बिफा आंगो बायदि साननांगौ। थ' दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। जाहाथे लोगोफोर नोंसोर आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामना हो। बाय बाय।